खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना जोंनि डिसप्लेयाव बीपीएफ नि सोर दैदेनगिरिनि खौरां लानानै फैदों नोंथांमोना रोखायै मिथिखाबाय। नंगौ बे समाव बीपीएफ नि सासे गोख्रों दैदेनगिरि बिक्रम दैमारी बिथाङा थांनाय उफ्रा बिसायख'थिनिफ्राय बीपीएफ दोलोनि जानानै गोबां हाथाय बाजार मेलायाव गोबां मानि बे समाव फोसावदिं मेल फोसावनायखौ नुनो मोननाय जादों आरो बीपीएफ दोलोखौ सरकार दानायाव मदद होनानै एबा गोख्रों मदद होबोगासिनो दं। बेबायदिनो फिन आरोबाव गावनि बे डिजिटेल खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा गावनि डिजिटेल खौरां मेलनि गेजेरजों गोबां मानि आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय सरकारनि गोबां खामानि मावनायफोरखौ आखाइ खबदों मदद होदों। नाथाय माबोरैहाय मदद होदों बिक्रम दैमारी बिथाङा यूपीपीएल दोलोनि जानानै मदद होदों ना बीपीएफ दोलोनि जानानै मदद होनानै आखाइ खबदों? मोनफ्रोमबो जौगानाय खामानि मावनायनि सायाव बे समाव बिक्रम दैमारी बिथाङा आखाइ खबदों। आखाइ खबै खबै डिजिटेल खौरांगिरि मेल होदों बिथां बिक्रम दैमारी बिथाङा। आरो गुबै बाथ्रायाव दानिया फैबोदों। दानिया गुबै बाथ्राया जाहैबाय आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा रां बाहायनो हायैनि थाखायनो राङा गिदिंना थांफिनदों। नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो जेराव आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय एबा आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'जों लोगोसे बिटिआरनि साफ्रोमबो एम आरो एमसीएलए बिथांमोना एम आरो एमसीएलए बिथांमोन लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा से रांबो बेबायदि खामानि मावनो हायालासे फैसा एबा रांखावरिया सरकारनिसिम एबा रायजोआव एबा हादोरनि एबा भारत सरकारनिसिम एबा रायजो सरकारनिसिम गिदिंना थांफिनाखै होननानै बे समाव गोबां बाथ्रा बुंबोबाय थादों। नाथाय बेखौ गनायना लायाखै। आखायाव गावनि डिजिटेल खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों गावनि आखायाव गांसे गुफुर कागज लानानै गोबां मानि बाथ्रा बुंदों जेराव आथिखालनि जा प्रमोद बर'नि दैदेननाय सरकारा रांखावरिखौ बाहायनो हायैनि थाखाय रांखावरिया गिदिंना थांफिनदों होननानै गोबां मानि बाथ्रा बुंदों। लोगोसे बारग' एनडिपिफोरनो साख्रि होनायनि सायावबो बिथां बिक्रम दैमारी बिथाङा आथिखालनि बिटिआर सरकारखौ आखाइ खबदों। साख्रि होनो हानायखौ लानानै बिक्रम दैमारी बिथाङा आखाइ खबदों। दानिया फैदों बिदिब्ला एबा बे समाव बीपीएफ दोलोखौ फैबाय थानाय समाव माबोरैहाय आरोबाव गोख्रों खामानि मावनो थाखाय आरो सरकार दानो थाखाय माबायदि खामानि मावगोन बिथाङा डिजिटेल खौरांनि गेजेरजों बाथ्रा बुंदों। डिजिटेल खौरांगिरि मेल लानानै बाथ्रा बुंदों जेराव नोंथांमोना थांनाय साननैसो सिगां कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारी बिथांमोना हाथाय बाजाराव थांनानै फोसावदिं मेल फोसावनायखौ गोबां राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा मुलि फाननाय बायदि बायदि बाथ्राजों सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय फिन आरोबाव फैबाय थानायनि थाखाय माबोरै खामानि मावगोन आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय सरकारनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों बिथांनि डिजिटेल खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि। दिनैनि बे बिजनी डिस्ट्रिक्ट यूथ बीपीएफ नि मोनसे जथुम्मा जाना थाङो। बेवहाय बीपीएफआ माबायदि पार्टीखौ स्ट्रं खालामलांगोन बिनि गोनां खोथाफोरखौ रायज्लायनाय जायो। आरो दिनैनि बे समावहाय नोंथांमोननि रायजोनि गेजेराव आं बेखौनो बुंनो नागिरदों गोबां सोंनाय फिननाय जाबाय थादों। बिथांमोना सोंदों जे नोंथाङा दिल्लीयाव सासे बीजेपीनि दैदेनगिरि बिथाङा 1500 कौटि बिटिसिआव बा बिटिआर नामाव हरनायनि खोथाखौ नोंथाङा मानो बुङाखै? एक्स एनडिपिफोरा साख्रि मोननायनि खोथाखौ मानो बुङाखै? बिब्दि सोंदों। आरो दा नोंथाङा बुंनाय बायदिनो दा आङो नोंथांमोननि गेजेराव नैबे लेखाखौ आं होनो नागिरदों। जोंहा भारतनि प्रधान मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि सार बिथाङा थांनाय नभेम्बरनि 15 नभेम्बराव मोनसे खोथा बुंदोंमोन। बिटिआरनि मुङै 1500 करोड़ बिटिआराव हरनाय जाबाय होननानै बिथाङा बुंदों। नंगौ, बिथाङा सैथो खोथाखौनो बुंदों। जोङो नुदों बिटिसिनि बाजेटआव बा बिटिआरनि बा बिटिसिनि एसेम्ब्लियाव जों मोनसे बाजेटखौ नुनो मोनदों। नोंथांमोननो आङो स्क्रिनाव होनाय जागोन। 2020 आरो 21 मायथाइयाव गमामायैनो बिटिआर एकर्डनि मुङै 250 करोड़ बाजेटआव हमनाय जादों। बे लेखाखौ नोंथांमोननो होगोन। बेयो जाबाय 2020
20 आरो 21 मायथाइयाव 250 करोड़ हमनाय जादों आरो बियो मुङा जाहैबाय मेटसिं CR2 बड' पिस एकर्ड 2020 मायथाइ एकर्ड जानायनि मुङाव बाजेटआव स्टेट आरो सेन्ट्रेला 225 करोड़ हमदों नाथाय बे फैसाखौ 2020 आरो 21 मायथाइयाव बाहायनो हायैयाव आरो 21 बोसोरसिम 21 मायथाइयाव बिसोर बेखौ माबा खालामनाय इउज खालामनो हायाखै आरो फिन बिथांमोना 21 आरो 22 2021 आरो 22 आरोबाव 200 करोड़ बिथांमोना बाजेटआव हमदों बेखौबो बिथांमोना बाहायनो हायाखै खोथाया सैथो बिथांमोना बाजेटआव हमदोंमोन मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनै बाहायनो हायाखै बाहायनो हायैनि थाखायनो बिथांमोना फैसाखौ बिटिसिआव डेभेलपनि थाखाय इनफ्रास्ट्राक्चारनि मुङै जे मावनो हायाखै फैसाটো बाजेटआव धरिছিল বুলি কৈছো ইয়াতে বাজেটত লিখা আছে 2020 সনৰ 20 আৰু 21 সনৰ মানে মেটচিং CR2 বড' পিস একৰ্ড মানে 2020 সনৰ যে একৰ্ড হৈছিল ইয়াৰ নামত বাজেট ধৰিছে 250 কৰোড় কিন্তু তেখেতসকলে ইউজ কৰিব পৰা নাই ইউটিলাইজ কৰিব পৰা নাই ইউটিলাইজ কৰিব নোৱাৰাৰ কাৰণে আকৌ আৰু 2021 আৰু 22 সনৰ তেখেতসকলে আৰু 22 ডৰ ৰাখিছে তথাপি আৰু ইউজ কৰিব পৰা নাই दा बेखौनो बुंदों रायजो राजा गोनो गोथो जादों फैसाखौ हमदोंमोन बाजेटआव होदोंमन नाथाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाहायनो हायाखै दा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे खोथा बुंनो नागिरदों जोंहा नरेन्द्र मोदी सार बिथाङा बुंबाय जे बिटिआर एकर्डनि मुङाव गोबां एक्स-एमडिबिफोरा साकरि मोनजोबबाय होननानै बुंदों नाथाय बिथांमोना आखाइ खबदों दे बिटिआर एकर्डनि मुङाव 400निबो बारा एक्स-एमडिबिफोरा साकरि मोनबाय बेसिम मारै साकसन दे देखसन ভালো নেছে না এজনে চাকরি পোৱা নাই বিটিআর একর্ডनि মুङाव 1500 करोड़ फैसा हरबाय नाथाय फैसा फैयाखै बेसिम मारसुन ভালো নেছে না কিন্তু फैसा পোৱা নাই बाजेटआव दङमोन 0 अब्ला नाय आखाइ खबनो जोंनि लिडारा स्टेजआव हायो नाथाय बेयाव जेबो गैया याते एको नाय 1500 कोटी पठायसे लोगोसे हातताली मारिसे पुरा रायजोफोरा हान्ति पाइसे स्टेजआव थकाबिलाखौ কৈছে